इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहा गोबाङानो मिथिनो लुबैदों आरो गोबाङा आपडेट लाबोबो बुंनाय आं नुदों कमेन्टखौ एसे नायनायाव दा बेनि गेजेराव जों खौरांफोराव नायोब्ला बिराद गिलुबालु देखायगासिनो आरो गिलुबालुथ' जाखागोन मोनसे वार बा दावहा जायोब्ला मोननै हादरनि गेजेराव कनफ्लिक्ट जायोबा बिटुइन टु कान्ट्रिज जोबोर गिलुफालु जायो दा बेनि गेजेरावनो जोंहा दंबावो माखासे महा डेन्जार निउज चेनेलफोर जायफ्रावहाय एसेखौ ओरै देखायो बिराद गिलु फालुसिन देखायो फिसा बम बेरदोंबाबो बिराद गिदिर देखायगोन मानो होनब्ला टिआरपिनि खोथा थायो आरो गोबां रिजन थायो दा बेनिनो आं निउसनिफ्राय कालेक्ट खालामाखै बेखौ रिपर्टनिफ्राय बिथांमोननि निउस पेपार आरो टाइम्सनिफ्राय आं बेखौहाय कालेक्ट खालामदों बे जाहैबाय माब्रै इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव कनफ्लिक्ट बा दावहाया सोमजिनाय बेखौ जोङो सिगांनि भिडिअसफोरखौ नायोब्ला गेदेर इउटुबारफोरनिफ्राय लानानै खौरां पर्टेलफोरनिफ्राय लानानै नुनो मोनो बे दावहाया दिनै गाबोननि नङा सिगांनिफ्रायनो एसे जाफ्रुबोलायबाय थाखानायखा इजराइलजों आरो पेलेस्टाइनजों आरो इजराइला मोनसे ओरैबायदि डेभलप हादर जाय हादरावहाय गोबांथार साइन्टिस्टफोरबो दं गोबां जौगानाय टेक्न'लजिनि बेलायावहाय आर्म्स एन्ड एमिनिशन बायदिसिना मिसाइलफोर डिफेन्सनि खेथ्रआवनो होन बिराद जौगानाय हादर इजराइलाबो मोनसे आरो मेनलि बिसोरनि कनफ्लिक्टआ आं सानो हानि थाखायनो जागोन मानो होनब्ला हानि थाखाय नङाब्ला हादरजों हादर दावहा जालाया मोनसा जालायनानैसो जायो दा बेनिनो आं निउस पेपारनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोना एसेब्लाबो आं फोरमायगोन बोरै माबायदि जाजेनदोंमोन दा थामथि मुलुग दावहा जोंना जाथ'वाखै दै जागोन नामा बिदि सानबाय थायो जोंहा जाबाथाय दा गोबांथार हादोराबो माने खायफा बेनिफिट जायो खायफा खहाबो जाफानाङो दावहा जायोब्ला आरो मोननै हादराव क्राइसिसआ बांसिन फैयो जे जायगायाव दावहा जायो जाय हादरफोरजों बावहाय गुलि बारुदनि दामाबो बारायो जों मिथिखायो दानिया आं खौरांखौ होलांनो सानदों वाइ द पेलेस्टाइन ग्रुप एटेक अन इजराइल मानो पेलेस्टाइननि हामास ग्रुपआ मानो एटेक खालामनो बा दावहानि थाखाय स्टार्ट खालामजेनदोंमोन अल टु नो गासैखौबो मिथिनो थाखाय Israel and Hamas are locked in a new cycle of escalating violence after surprise attack on Saturday involving aerial, sea and ground operation initiated by the Palestinian group from the Gaza Strip. Israel has responded with a deadly bombardment of the blockaded coastal enclave. दा बेखौ फोरमायनाय बायदिब्ला माजों एटेक खालामदों गाहायजों गोजौजों आरो लैथोनिफ्रायबो सीनिफ्राय एटेक खालामनाया दा बेवहाय व्हाट हैपेन एन्ड व्हेन माब्ला आरो बोरै जानाय आर्लि अन सैटरडे मर्निं थांनाय जोंहा सुनिबार फुङावसो द पेलेस्टाइन आर्म ग्रुप हामास एआई आक्सा फ्लाड बिसिनि अपारेशननि नामा against Israel in the most serious escalation since their 11 days war in 2021 आवबो जाबोनायखौ जों खोनाखादों हामासनि फोरमायनाय बायदिब्ला Hamas said it had fired 5,000 rockets while Israel confirmed that the group fighter had entered its territory. गासैजोंबो हाजोंबो बारजोंबो दैजोंबो एटेक खालामदों जोंहा एटेक खालामग्रा बिदि थायो नालाय गोजौजोंहाय एयारफोर्स थाबाय गाहायजोंहाय मिलिटारि थाबाय दैनिफ्राय जोंहा नेभिफोर दा बिदि एटेक खालामदों बेयावहाय 5,000 फायार रकेट्सफोर कनफार्म खालामदों इजराइला ओमफ्रायहाय आरो बिनिनो द फार्स्ट राउन्ड रकेट वाज फायार्ड पेलेस्टाइननिफ्राय एटेक खालामनाय अर्ली मर्निं 6:30 AM गिबि रकेट फायार खालामदों गावजेननाय बिसोरखौहाय फुंनि 6:30 6:30 AM आवहाय बे जाजेनदों दा इजराइल आर्मी also said its launch operation iron swords against human in the Gaza Strip दा इजराइलाबो बिसिनियावहाय फिन एटेक खालामफिननो बुंदोंमोन बे खौराङाव दा खालामफिनबायबो लाइभ भिडिअफ्रावबो नोंथांमोना नुगासिनो दङ लाइभ केमेरा होनानै दोननायबो फुटेज होगासिनो दङ where did the attack
take place एटेकआ बबे जायगायाव जादों The rockets were fired as far north as Tel Aviv Palestinian language Human also sent fighter into southern Israel दा इजराइलाबोथ' बिराद पावारफुल कान्ट्रिखा आरो ओरै जोंहा पेलेस्टाइनाबो डेभलपआनो होननांगोन बिनि गेजेरावनो हाउ मेनि केजुवेलिटिस इन इजराइल एन्ड पेलेस्टाइन माबा जालायलाङो मालाबा बुंनाया अब्लाबो आं एक्सप्लेन खालाम नाजागोन मेडिकेल सोर्सनि बायदिबा रिपर्टआ माबायदि फैदों दा मेडिकेल सोर्स इन गाजा सेड At least 232 Palestine were killed and more than 1,000 wounded. 232 Palestinians दासिमाव थैबाय पेलेस्टाइननिफ्राय बे मेडिकेल सोर्सनि बायदिब्ला आरो 1,000 पुरा गाज्रि आघाताव आरो इजराइल नेशनेलिटी इमारजेन्सिनि रिपर्ट बायदिब्ला बै पेलेस्टाइननिमोन दा इजराइलनि मेडिकेल सार्भिस सेड at least 200 Israel have been killed. Israel नाबो 200आ दासिमाव रिपर्ट बायदिबा थैबाय दासिमथ' बारासो जाबावनाय जागासिनो दं नालाय and 750 wounded according to the health ministry in Hamas attack दा नैबेखौ फोरमायदों आरोना 750 बिदिनो गोब्राबाव थानायफोर जायफोर Why did Hamas attack Israel? Hamasआ पेलेस्टाइनआ इजराइलखौ मानो एटेक खालामखो बाव फोरमायनाय बायदिब्ला हामास स्पोकपारसन खालेद खादमी नामा बोरैबा जायोना बिसना has told AI Jazeera that the group military operation is in response to all the atrocities the Palestinians have faced over the decades बियो गासैबो जादों होनोब्ला मानसिफोरनि जाय मिलिटारि ग्रुपफोरनि बिसिनि थाखायनो जागायजेनदों बेबायदि फोरमायनाय बायदिब्ला आरोना दा निउसफ्रावथ' जोङो गोबां बेलेग बेलेग आपडेट्स नुगोन गोबाङाबो सोंगासिनो दं बोरै जामारदों थ' बावहाय आपडेटफोर होलांजोबनो थाङोब्ला बिराद गोलाव जागोन दा वारआ सोलिगासिनो दङ इजराइल आरो पेलेस्टाइन गोबां निउस पर्टेलफोराव खायफा बारानिफ्राय बारा देखायदों नैबे रिपर्टआ नैबे मैयानिसोमोन मैयानि ओमफ्राय दिनैनि एसे दिनै बारा जाबाय जानांगौ खायफा डाउट जानांगौ उमुकनि सथ' बिदि इसिबांसोमोन माथो थैनाया बिदि दासिमाव बारायलांबाय थासिगोन खौरांखौ मोनबाय थागोन दा बेनिनो जोंहा गोबाङा डिबाइड खालामलायनानै लादों नों इजराइलनि सापर्ट ना पेलेस्टाइननि गोबाङा बिदि सापर्ट खालामलायनानै लायो दा खौरांखौ आं बेखिनिखौनो होबाय आरो खौरां फुल डिटेल्स लाबोनो नाजाबावगोन आं गुवारै स्टाडि खालामनानै नायबिजिरनानै बर' रावाव थ' बेखिनियानो इजराइलजों जोंहा पेलेस्टाइनजों वार जुद्ध जाबावलायबाय जों खोनाबायसो थादोंमोन ना नुबाय थादोंमोन जोंहा रासियाजोंहाय आरो मोनसेया मामोनलाय नोंथांमोना रावबो बावाखै जानो हागौ आंनि आन्दाजाव इउक्रेनजों रासियाजों जानाय दासिमबो जोबाखै होनजायो बिसिनाबो थ' बेबायदि आरोना नैबेबो इजराइलजों बिसोरजों माबायदि जायो मिथिलांबाय थानो नाजागोन थ' खौराङा बेखिनियानो लाभ इउ अल मोजां मोनबायब्ला बर' रावैनो शेयार खालामनांगोन बुजिनायनि